खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' इडुआव बरायग्रोबाय 29 आगस्ट एबा रबिबार खालि ग्रेड 3 नि एग्जामा जागोन बेखौ नोंथांमोना मिथिखायोनो जायफोरा बेनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन स' बे भिडिअनि गेजेराव आं मोननैसो ससियेल स्टाडिस आरो जीके नि कुइसन्सफोर होगोन जाय एसे फैथावना टाइपनि बेखायनो भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेवहाय 200टा कुइसन्सफोर दङ मोनसे भिडिअआवनो होजोबखागोन आं भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थायोब्लानो जाबाय अनलि ससियेल स्टाडिस आरो जीके निल' जागोन गुबुनफोरनिखौ होआखै आं मेथ्स बा ग्रामारफोरनिखौ स' भिडिअखौ नायलांबाय थादो बेवहाय 200टाब्लाबो एक्चुअलि 200टानि बारायानो जायो मानो होनब्ला मोननैसो कुइसन्सआ माने मोनसेल' कुइसन जाया माने बियो मोननै मोनथाम डाइरेक्ट कुइसन जाखायो स' फार्स्ट कुइसना जाबाय गिबि आहमनि स्वर्गदेव एबा राजानि मुङा मा बेनि एन्सारा जाबाय सुकाफा आहमफोरा आसामखौ बेसेबां बोसोर सासन खालामदोंमोन होनना सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय 598 बोसोर सरायघाट दावहायाव आहमफोरनि सान्थि गाहाय एबा सेनापतिया सोरमोन होनना सोंनो हागौ आहम बा आसाम बेबायदि सोंनो हागौ आहमफोरनि सान्थि गाहायनि मुङा जाबाय लाचित बरफुकन एन्सारा सरायघाटनि दावहानि टाइमनि आहमफोरनि सान्थि गाहाया नाम्बार 4 आव जय जवान जय किसान स्ल'गानखौ सोर होदोंमोन होनना सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय लाल बाहादुर शास्त्री कुशल कुंवरखौ माब्ला फासि होनाय जादोंमोन 1943 मायथाइयाव कुशल कुंवरखौ फासि होनाय जादोंमोन कामरुपनि गिबि राजानि मुङा मा बेखौ सोंनो हागौ बेयो फैयोनो महिरंग दानब बेनि एन्सारा जाबाय कामरुपनि गिबि राजानि मुङा महिरंग दानब आसामनि उदांस्रि आन्दोलनाव मुंख्लं जानाय गिबि सुबुंनि मुङा फैनो हागौ बेनि एन्सारा जाबाय पियली फुकन बुहुमनि बांसिन कफि मा हादराव दिहुननाय जायो बेनि एन्सारा ब्राजिल आसामाव गासै मोनबेसे जिल्लाफोर दं गासै 32टा जिल्लाफोर दं बेनि एसे कनफ्यूज खालामो गोबाङानो 33टा एबा 33टा लिरना फैनो हागौ नाथाय मोननै जिल्ला गोदान एड जाबाय नालाय बे हिसाबै आसामाव 35टा गासै 32टा जिल्लाफोर दं पथरु घाटनि दावहाया माब्ला जादोंमोन सोंनो हागौ बेनि एन्सारा 1894 मायथाइ पथरु घाटनि दावहाया 1894 मायथाइयाव जादोंमोन 1894 आव उमानन्द मन्दिरखौ सोर बानायदोंमोन गदाधर सिंहआ बानायदोंमोन उमानन्द मन्दिरखौ आसामनि माहारियारि दंफांनि मुङा मा बे कुइसना गोबां फैयो दे एग्जामफोराव बेनि एन्सारा जाबाय हलं आसामनि माहारियारि दंफांनि मुङा हलं गुगोलनि गाहाय मावखुलिया बहा दं बेनि एन्सारा जाबाय केलिफर्निया शिव दौलखौ सोर बानायदोंमोन शिव सिंह बेनि एन्सारा जास्ट कुइसनावनो थानाय बायदि शिव दौल शिव सिंह बेनि एन्सारा नै शिव सिंहआ बानायदोंमोन शिव दौलखौ बाथौ फुजाखौ मा हारिया फालियो एबा बाथौ फुजाया मा हारिनि होनना सोंनो हागौ बेखौथ' अलरेडि मिथिखायोनो बाथौ जोंनि बर'फोरनिनोखा मनिराम देवानखौ मा मायथाइयाव फासि होनाय जादोंमोन 1858 मायथाइनि 22 फेब्रुवारियाव बेनो एक्सट्रा मोनसे कुइसनबो जानो हागौ मनिराम देवानखौ 1858 मायथाइनि मा खालाराव फासि होनाय जादोंमोन बेबायदि कुइसन फैनो हागौ स' मिथिखाना ला 1858 मायथाइनि 22 फेब्रुवारियाव मनिराम देवानखौ फासि होनाय जादोंमोन रायमना माहारियारि हाग्रामाया बहा दं साननैसो सिगाङाव फोसावना होनाय बेथ' मिथिखायोनो बिटिआरनि सिङाव क'क्राझाराव दङ पुवा मक्काया बहा दङ हाजोआव दङ हाजो होननाय जायगायाव सरायघाट दावहाया माब्ला जादोंमोन बे गोबां बार फैयो बेखायनो गोसोआव लाखिखा बेखौ 1671 मायथाइयाव सरायघाट दावहाया जादोंमोन आरो बेयो सोरनि गेजेराव जादोंमोन जेरै सरायघाट दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन होननाबो सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय आहम आरो मुगलफोरनि गेजेराव जादोंमोन स' मोनसेयावनो माने मोननै टाइपनि कुइसन थाखानो हागौ सरायघाट दावहाया माब्ला जादोंमोन आरो मानि गेजेराव जादोंमोन आसामाव मोनबेसेटा लकसभानि बियाबफोर दङ गासै 14टा लकसभानि बियाबफोर दङ आसामाव मोनबेसे राज्यसभानि बियाबफोर दङ गासै 7टा राज्यसभानि बियाबफोर दङ बे कुइसना आइ थिंक आसाम पुलिसनि जितु ABUBनि साख्रि मोना बेहाय फैदोंबो जानो हागौ लकसभा नङाबा राज्यसभानि बे मोननैनि मोनसेया फैदोंमोन जानो हागौ आं डाइरेक्ट बुंनो हाला बाट आं एसे गोसोआव थानाय बायदि मोनदों आरो आं एग्जामखौ होदोंमोन नालाय जयमती सावथुनखौ माब्ला दिहुननाय जादोंमोन 1935 मायथाइयाव बेनो गिबि असमिया सावथुन जयमतीखौ 1935 मायथाइयाव दिहुननाय जादोंमोन बेहायनो आरो मोनसे कुइसनबो जायो नै असमियाफोरनि गिबि सावथुननि मुङा मा जयमती जायो बेखौ माब्ला दिहुननाय जादोंमोन 1935 मायथाइयाव बोसोरनि गोलावसिन साना मा 2 जुनखौ गोलावसिन सान होनना साननाय जायो 21 जुनखौ से बोसोरनि गोलावसिन सान बे 21 जुनानो गोलावसिन सान माब्लानिफ्राय माब्लासिम इंराजफोरा भारतखौ सासन खालामदोंमोन 1826 मायथाइनिफ्राय 1947 मायथाइसिम इंराजफोरा भारतखौ सासन खालामदोंमोन मानसि माहारिया बाहायनाय गिबि धातुनि मुङा मा
फार्स्ट मानसि माहारिया बाहायनाय धातुनि मुंखौ सोंदों बेनि एन्सारा जाबाय तामा एबा इंलिसाव जुदि फैयोब्ला बेखौ कपार होनना बुङो हु एबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशननि गाहाय मावखुलिया बहा दं बेबो फैनो हागौ जेनेभायाव दङ कसारिफोरनि जोबथा राजानि मुङा मा गबिन्द चन्द्र कसारिफोरनि जोबथा राजानि मुङा भारतनि संबिजिरनि बिफा होनना सोरखौ मिथिनाय जायो डक्टर बि.आर. अम्बेडकारखौ भारतनि संबिजिरनि बिफा होनना मिथिनाय जायो आसामनि माहारियारि जुनारनि मुङा फैनो हागौ थसे गं थानाय गान्दाया जाबाय आसामनि माहारियारि जुनार बुरलुंबुथुरनि लावथाया बेसेबां किल'मिटार बेयो एक्चुअली 2880 किल'मिटार होनना बुङो बाट मेक्सिमाम जायगाफोराव बेहाय 2900 होननाबो लिरनाय नुदों नाथाय जुदि मोननै अप्सनखौ आं नोंथांमोननो खोन्थानानै 2880 किल'मिटार जुदि दङब्ला बे 2880 किल'मिटारखौ होयोब्लानो जाबाय आरो जुदि 2900 किल'मिटार दङब्ला बेखौ होयोब्लाबो जागोन माने खाथि खाथिनि जायो नालाय बुरलुंबुथुरनि सायाव बानायनाय बगिबिल दालांखौ माब्ला बेखेवनाय जादोंमोन बे कुइसनआ फैनो हागौ 25 आगस्तनि 25 आगस्त आयाव मान 25 आगस्त लेबेलाय बे कुइसनआ फैनो हागौ एसे गोसोआव लाखिगा बेखौ 2018 मायथाइनि 25 डिसेम्बराव बगिबिल दालांखौ बेखेवनाय जादोंमोन आसाम पुलिसनि गाहाय मावखुलिया बहा दङ बेबो फैनो हागौ गुवाहाटीनि उलुबारियाव दङ आसाम पुलिसनि गाहाय मावखुलिया असमिया रावजों गिबिसिन दिहुननाय खौरां बिलाइनि मुंखौ सोंदों एन्सारा जाबाय अरुणोदय जन गण मन मेथाइखौ सोर लिरदोंमोन होनना सोंनो हागौ रबीन्द्रनाथ टेगरआ लिरदोंमोन भारत त्याग आन्दलना माब्ला जादोंमोन 1942 मायथाइनि 9 आगस्तनिफ्राय भारत त्याग आन्दलनखौ जागायजेनदोंमोन उदांस्रिनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिनि मुंखौ सोंनो हागौ बिथांनि मुङा जाबाय लोकप्रिय गपिनाथ बरदलै 37 नम्बर कुइसना जाबाय फिल्मफेयार बान्था मोननाय गिबि असमियानि मुंखौ सोंदों बिजय चौधुरी बिथाङा फिल्मफेयार बान्था मोनदोंमोन बिथाङानो गिबि असमिया सुबुं 38 नम्बरनि कुइसना सरायघाट दालाङा मा जायगायाव दं होनना सोंनो हागौ कामरुपआव दङ बेयो सरायघाट दालाङा आसामनि गिबिसिन कलेजनि मुंखौ सोंनो हागौ मुङा जाबाय कटन कलेज आसामनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिनि मुंखौ सोंनो हागौ अनुवारा टाइमुर बिथाङानो आसामनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रि भारतनि नैथि आइजो हादरगिरिनि मुंखौ सोंनो हागौ बिथांनि मुङा जाबाय द्रौपदी मुर्मु एबा भारतनि गिबिसिन आइजो हादरगिरिनि मुंखौबो सोंनो हागौ बिथांनि मुङा जाबाय प्रतिभा देवी सिंह पाटिल गिबि आइजोनि मुङा प्रतिभा देवी सिंह पाटिल आरो नैथि आइजोनि मुङा द्रौपदी मुर्मु जाय भारतनि हादरगिरि जादोंमोन आरो द्रौपदी मुर्मु बिथाङा भारतनि 15थि हादरगिरिमोन नै बेवहायनो टटेल मोनथामथा कुइसन जाखाबाय नै आसामनि गिदिरसिन आरो फिसासिन जिल्लानि मुंखौ सोंनो हागौ आसामनि गिदिरसिन जिल्लानि मुङा जाबाय कार्बि आंलं आरो फिसाथार एबा फिसासिन जिल्लानि मुङा जाबाय खोला सालमारा मानकासार बेबो फैनायनि सम्भावना दं जालांनाय कमनवेल्थ गेम्सआव भारतआ मोनबेसेथा मेडेल मोनदोंमोन बे 2022 आवनो बे कमनवेल्थ गेम्सआ जादोंमोन बेवहाय गासै 61टा मेडेल मोनदोंमोन भारतआ बेनिनो 22टाया सना 16टाया रुफा आरो 23टाया ब्रन्ज बेवहायनो आसामनि नयनमणि शइकिया बिथाङा लन बलाव सनानि मेडेलखौ मोनदोंमोन बेवहाय कुइसनाव फैनो हागौ आसामनि सोर गेलेगिरिया सनानि मेडेल मोनदोंमोन जालांनाय कमनवेल्थ गेम्सआव नामा जाबाय नयनमणि शइकिया आरो ओरैबो सोंनो हागौ नयनमणि शइकिया जाय कमनवेल्थ गेम्सआव सनानि मेडेल मोनदोंमोन जालांनाय कमनवेल्थ गेम्सआव नाथाय मा गेलेनायाव मोनदोंमोन होनना सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय लन बलाव मोनदोंमोन बोसोरसेयाव जोंथ' मिथिखायो 365 सान थायो नाथाय जुदि बोसोरसेयाव 366 सान थायो अब्ला बे बोसोरखौ मा बोसोर होनना बुंनाय जायो बेयो फैनो हागौ बे बोसोरखौ लिप इयार होनना बुंनाय जायो LEAP इयार भारतनि माहारियारि फिरफिलाखौ सोर डिजाइन खालामदोंमोन बेनि एन्सारा जाबाय सिगाली वेंकैया भारतनि फिरफिलायाव थानाय अशोक चक्रआ मा बुजायो होनना सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय आयेननि साखाखौ बुजायो रामचरित मानसखौ सोर लिरदोंमन तुलसीदासआ रामचरित मानसखौ लिरदोंमन नरकासुरनि फिसानि मुङा मा मुङा जाबाय भगदत्त आसामनि सोरखौ धिं एक्सप्रेस मुंजों मिथिनाय जायो मुङा जाबाय हिमा दासखौ आसामनि धिं एक्सप्रेस होनना मिथिनाय जायो गिबि असमिया सावथुननि फावखुंग्रिनि मुंखौ सोंनो हागौ मुङा जाबाय आइदेव सन्दिकै आसाम पुलिस सान महरै 1 अक्ट'बरखौ फालियो नोंथांमोना गोसोआव लाखि माब्ला आसाम पुलिस सानखौ फालियो होनना सोंनो हागौ मा खालारखौ 1 अक्ट'बर बेनि एन्सारा बेबायदिनो मेडाम मेफिनि सानखौबो सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय 31 जानुवारि आइजो सानखौबो सोंनो हागौ आइजो सानखौ 12 जुलाइआव फालिनाय जायो जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिफोरा बेसेबां बैसोसिम अफिसाव खामानि मावो
बेनि जोबथा बोसोरा जाबाय 65 बोसोर 65 बोसोर बैसोसिम खामानि मावनो हायो सुक्काबा दिवसखौ मा सानाव फालिनाय जायो बेनि एन्सारा 2 डिसेम्बर भारतनि 33थि माहारियारि गेलेनाया मा रायजोआव जादोंमोन बेनि एन्सारा जाबाय आसामाव जादोंमोन 33थि नेशनेल गेम्सआ माहारियारि गेलेनाया बिटिसिआव मोनबेसे जिल्ला दं बेखौ सोंनो हागौ गासै 9 जिल्लाफोर दं बिटिसिआव आगोलाव 4 जिल्लामोन नाथाय दायो गोदान तामुलपुरखौ दानाय जाबाय नालाय बेनि थाखायनो गासै 9 जाबाय बिटिसिआव मादार टेरेसाया माब्ला नबेल बान्था मोनदोंमोन 1979 मायथाइयाव मादार टेरेसाया नबेल बान्थाखौ मोनदोंमोन मिरु मन्त्रि आफादनि गाहाया सोर जायो गाहाय मन्त्रि बिथाङानो मिरु मन्त्रि आफादनि गाहाय जायो जितु प्राइम मिनिस्टार भारतनिया दानिया नरेन्द्र मोदी बिथाङानो गाहाय मा गेसआ ग्रीन हाउस इफेक्टजों सोमोन्दो दं बेनि एन्सारा जाबाय कार्बन डाइ अक्साइड बेबो फैनो हागौ सोरनि दैदेननायाव इन्डियान नेशनेल आर्मिया दाजादोंमोन सुभाष चन्द्र बोस बिथांनि दैदेननायावनो इन्डियान नेशनेल आर्मिया दाजादोंमोन योगा दिवस एबा योग दिवस मा सानाव फालिनाय जायो 21 जुनखौ फालिनाय जायो भारतनि मा सोहोरखौ गल्डेन टेम्पल मुंजों मिथिनाय जायो बेयो पान्जाबाव दङना अमृतसरखौ मिथिनाय जायो गल्डेन टेम्पल मुंजों भारतनि नेपलियन होनना सोरखौ बुंनाय जायो चन्द्रगुप्त बिथांखौ भारतनि नेपलियन होनना बुंनाय जायो यान्डाबु गोरोबथाया सोरनि गेजेराव जादोंमोन बेयो फैनो हागौ गोसोआव लाखिगा बेखौ बार्मिस आरो ईस्ट इन्डिया कम्पानिनि गेजेराव यान्डाबु गोरोबथाया जादोंमोन 2032 मायथाइनि अलिम्पिकआ मा जायगायाव जागोन होनना सोंनो हागौ 2032 मायथाइनि अलिम्पिकआ अस्ट्रेलियानि ब्रिसबेनाव जागोन बेनि अनगायैबो 2024 नि अलिम्पिकआ बहा जानो हागौ होनना सोंनो हागौ एबा 2028 मायथाइनि अलिम्पिकआबो बहा जानो हागौ होनना सोंनो हागौ 2024 मायथाइनि अलिम्पिकआ फ्रान्सनि पेरिसआव जागोन आरो 2028 मायथाइनि अलिम्पिकआ आमेरिकानि लस एन्जेलेसआव जागोन भिटामिन बि नि आंखालाव मा बेराम जायो बेयाव फैनो हागौ बेनि एन्सारा जाबाय बेरि बेरामा जायो भिटामिन बि नि आंखालाव रामायणखौ सोर लिरदोंमोन बाल्मिकिया लिरदोंमोन रामायणखौ गौतम बुद्धनि जोनोमा बहा जादोंमोन लुम्बिनीआव जादोंमोन बेयो फैयो दे गोबां बार गौतम बुद्ध बिथांनि जोनोमा बहा जादोंमोन लुम्बिनीआ नेपालनि जायगा गौतम बुद्ध मा हादराव जादोंमोन होनना सोङोब्ला नेपाल जागोन आरो जुदि मा जायगायाव होनना सोङोब्ला नेपालनि लुम्बिनीआव जादोंमोन भारत आरो चाइनानि सीमाखौ मा मुंजों मिथिजायो होनना सोङोब्ला मेकमोहन लाइन होनना मिथिनाय जायो भारत आरो चीननि सीमाखौ जयमती सावथुनखौ सोर बानायदोंमोन जाय असमियाफोरनि गिबि सावथुन बेयो जाबाय ज्योति प्रसाद आगरवाला बिथाङानो जयमती सावथुनखौ बानायदोंमोन आसामनि गिबि सनेट खन्थाइगिरिनि मुंखौ सोंदों हेमचन्द्र गस्वामी बिथांखौ मिथिनाय जायो गिबि सनेट खन्थाइगिरि मुंजों गिबि असमिया साहित्य सभानि आफादगिरिनि मुं पद्मनाथ गोहाय बरुवा बिथाङा गिबि आसाम साहित्य सभानि आफादगिरि आसाम साहित्यआव रमान्टिक युगा माब्लानिफ्राय जागायदोंमोन एबा असमिया साहित्य रमान्टिक युगखौ माब्लानिफ्राय जागायदोंमोन ना जुदि सोङोब्ला जनाखि खौरां बिलाइयाव ओंखारनायनिफ्रायनो जागायदोंमोन होनना मिथिनाय जायो भारत आरो पाकिस्ताननि सीमाखौ मा मुंजों मिथिनाय जायो रेड क्लिफ लाइन होनना मिथिनाय जायो आं अलरेडि बुंखाबाय भारत आरो चाइनानिया मेकमोहन आरो भारत आरो पाकिस्ताननिया रेड क्लिफ लाइन स्वर्ण कमल बान्था मोननाय गिबि असमिया सावथुन बे जाबाय हालधिया सराये बाव धानखाय बे सावथुननि थाखायनो स्वर्ण कमल बान्थाखौ मोनदोंमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननाय गिबि असमिया बिजाब मुङा जाबाय बनफुल बेखौ 1952 मायथाइयाव लिरदोंमोन आरो बेनि लिरगिरिनि मुङा यतीन्द्र दुवरा बेहायनो नै आरो मोननै मोनथाम कुइसन जाखायो साहित्य एकाडेमि बान्था मोननाय गिबि लिरगिरिनि मुङा मा होनना सोङोब्ला यतीन्द्र दुवरा एबा बनफुल बिजाबनि लिरगिरिनि मुङा मा होननाबो सोंनो हागौ स' बेफोरबायदि माने कुइसनफोरखौ नोंथांमोना बानायना लायोब्लानो जाबाय प्रागज्यतिषनि राजधानिनि मुङा मा प्रागज्यतिषपुरमोन सोर असमियाखौ कलागुरु मुंजों मिथियो कलागुरु विष्णु प्रसाद राभा बेखौथ' अलरेडि मिथिखायो नोंथांमोना एन्सारा जाबाय विष्णु प्रसाद राभा मानआ खनबेसे आसामखौ गाग्लोबदोंमोन होनना सोंनो हागौ बेनि एन्सारा खनथाम मानफोरा खनथाम आसामखौ गाग्लोबदोंमोन इटाखुलिनि दावहाया माब्ला जादोंमोन 1682 मायथाइयाव इटाखुलिनि दावहाया जादोंमोन बेसेबां डिग्री सेन्टिग्रेडआव सनाखौ गलि होनो हायो 1064 डिग्री सेन्टिग्रेड एबा सेलसियास होनना बुङो बेखौ 1000 एक्चुअली बेवहाय 1064 बो होनना बुंदों गोबाङानो नाथाय 1063 बो नुदों आं बाट मेन जुदि नायोब्ला गुगोलफोराव सार्च खालामना नायोब्ला 1064 डिग्री सेलसियासआव सनाखौ गलि होनो हायो होनना आं नुदों स' एन्सारखौ नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय 1064 डिग्री सेलसियास
गाइखेर मोखै बानायनाय एसिडनि मुंखौ सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय लेक्टिक एसिड लेक्टिक एसिडनि थाखाय गाइखेरा मोखै जायो रायमनाखौ माब्ला माहारियारि हाग्रामा महरै फोसावदोंमोन बे कुइसनआ फैनो हागौ रायमना माहारियारि हाग्रामाया क'क्राझारनि थानाय बिटिआरनिया 2021 मायथाइनि 5 जुन खालि बेखौ फोसावदोंमोन आसामाव मोनबेसे गामिफोर दं होनना सोङोब्ला 26,395 गोबां बिजाबफोरावनो बेखौ गुबुन गुबुन नाम्बारखौ एक्सट्रा नुनो मोनो आलादा आलादा नुनो मोनो बाट जुदि नों अफिशियेल वेबसाइटआव जुदि नायोब्ला 26,395 होनना नुगोन भारतनि लेङाइ हादरगिरिनि मुंखौ सोंनो हागौ जगदीप धनखर बे साननैसो सिगाङावसो बिथाङा जादोंमोन भारतनि लेङाइ हादरगिरि आसामनि गोजाम मुं प्रागज्योतिषपुर बेखौथ' मिथिखायोनो कामाख्या देवी मन्दिरखौ सोर बानायदोंमोन नरकासुरा बानायदोंमोन आहमनि जोबथा राजानि मुङा मा पुरन्दर सिंह आसामाव मानफोरखौ सोर लाबोग्रोदोंमोन बरन चन्द्र बरफुकना लाबोग्रोदोंमोन बेनि उनाव आसामखौ मानफोराथ' अलरेडि गाग्लोबखादोंमोन आं एसे सिगाङाव बुंखाबाय खनथाम गाग्लोबदोंमोन महात्मा गान्धीया आसामाव माब्ला फैदोंमोन 1921 मायथाइयाव महात्मा गान्धीया आसामाव फैदोंमन बंगनिफ्राय आसामखौ माब्ला आलादा खालामनाय जादोंमोन आगोलावथ' आसाम आरो जितु बंग लोगोसेमोनना बेखौ 1873 मायथाइयाव आसामखौ आलादा खालामनाय जादोंमोन बंगनिफ्राय आहमफोरनि गिबि राजधानीनि मुङा मामोन बेनि एन्सारा जाबाय सरायदेवा गिबि राजधानीमोन आहमफोरनि बान राजानि फिसाजोनि मुङा मा बान राजानि फिसाजोनि मुङा उषा जयदल जयसागरखौ सोर बानायदोंमोन जयदलखौबो आरो लोगोसे जयसागर बे मोननैखौबो सोर बानायदोंमोन होनना सोङोब्ला रुद्र सिंहआ बानायदोंमोन सोर स्वर्गदेवआ गिबि हिन्दु धोरोमखौ लादोंमोन बेनि एन्सारा जाबाय जयध्वज रंघरखौ सोर बानायदोंमोन प्रमत्त सिंह बिथाङा रंघरखौ बानायदोंमोन जयमतिखौ बहा बुथारनाय जादोंमोन जेरेङा फोथाराव जयमतिखौ बुथारनाय जादोंमन बेखौ गोसोआव लाखि इयान्डाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन 1822 मायथाइयाव इयान्डाबु गोरोबथाया जादोंमोन बेबो फैदे गोबां फैनायखौ नुनो मोनदों आं इयान्डाबु गोरोबथाखौ 1826 आव जादोंमोन भारतनि रेल मन्थ्रिनि मुङा मा दानि रेल मन्थ्रिनि मुङा अश्विनी वैष्णव बिथाङा भारतनि रेल मन्थ्रि भारतनि सोलोंथाइ मन्थ्रिनि मुंखौ सोंनो हागौ धर्मेन्द्र प्रधान बिथाङा भारतनि सोलोंथाइ मन्थ्रि भारतनि लकसभानि बुंथिगिरिनि मुंखौ सोंनो हागौ बुंथिगिरिनि मुङा जाबाय ओम बिरला लकसभानिसो दे आसामनिखौ सोङाखै बेहाय भारतनिखौ सोंदों आईसीसीनि गाहाय मावखुलिया बहा दं दुबाइआव दं आईसीसीनि गाहाय मावखुलिया नाबार्डनि गाहाय मावखुलिया बहा दं बेखौबो सोंनो हागौ नाबार्डनिया मुम्बाइआव दङ कारेंघर लिरगिरिखौ सोर लिरदोंमोन ज्योति प्रसाद आगरवाला बिथाङानो कारेंघर लिरगिरिखौ लिरदोंमोन भारतनि गिबिसिन खौरां बिलाइनि मुंखौ सोंनो हागौ बेंगल गेजेटआ भारतनि गिबिसिन खौरां बिलाइ बिटिएडिखौ दायो मा मुंजों मिथिजायो बिटिएडिखौ बिटिआर मुंजों दायो मिथिजायो आसाम आइजो बुहुम फरायसालिया बहा दं होनना सोंनो हागौ जरहाटआव दङ आसामनि आइजो बुहुम फरायसालिया टकिअ अलिम्पिकआव सोर भारतनि गेलेगिरिया सनानि मेडेल मोनदोंमोन बेनि एन्सारा जाबाय नीरज चोपड़ा आरो बेहायनो मोननै मोनथामसो कुइसन जायो बे जाबाय नीरज चोपड़ाया टकिअ अलिम्पिकआव मा गेलेनायाव सनानि मेडेल मोनदोंमोन होननाबो सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय जेभलिन थ्र बे गेलेनायाव मोनदोंमोन दा एबा थांनाय अलिम्पिकआ मा जायगायाव जादोंमोन बेखौबो सोंनो हागौ टकिअ जादोंमोन जापाननि स' बेफोरखौ एसे गोसोआव लाखि आसामाव दायो मोनबेसे माहारियारि हाग्रामाफोर दं गासै 7टा माहारियारि हाग्रामाफोर दं आसामाव मा ग्रहखौ जों मेगनजों नुनो मोनो बेनि एन्सारा जाबाय शुक्र ग्रह मोनानि टाइमाव नोंथांमोना जितु हाथरखि नुयोना गिदिर हाथरखि बेयो शुक्र ग्रह बेखौ जों मेगनजोंनो नुयो साननि खाथिथाराव थानाय ग्रहनि मुंखौ सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय बुध ग्रह सान ओंखारनाय हादर होनना मा हादरखौ मिथिनाय जायो बेनि एन्सारा जाबाय जापान बुहुमनि बयनिख्रुइ बोलोगोरासिन कम्पिउटार बेखौ सुपार कम्पिउटार होनना बुङो गोसोआव लाखिब्लानो जाबाय प्रिन्टारा मा रोखोमनि डिभाइस बे आउटपुट डिभाइस होनना बुङो प्रिन्टारखौ बेखौबो गोसोआव लाखि भारतआव स्वदेशी आन्दोलना माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन 1905 मायथाइनिफ्रायनो जागायदोंमोन स्वदेशी आन्दोलना भारतनि गोजामसिन बंशनि मुङा जाबाय मौर्य बंश बेबो फैनो हागौ मा बंशआ भारतनि गोजामसिन होननानै मौर्य बंश आसाम विधानसभानि बुंथिगिरिनि मुङा फैनो हागौ बिथाङा बर' सुबुं बिश्वजित दैमारी बिथाङानो आसामनि विधानसभानि बुंथिगिरि बेबो फैनो हागौ कसारिफोरनि गिबि राजधानिया बहामोन डिमापुरावमोन कसारिफोरनिया आजाद हिन्द फौजआ बहा गायसनजादोंमोन सिंगापुराव आजाद हिन्द फौजआ गायसनजादोंमोन बुहुमा साननि सोरगिदिं गिदिङोखौ सोर दिहुनग्रोदोंमोन फार्स्ट सोर बुंग्रोदोंमोन बेनि एन्सारा जाबाय गेलिलिअ गेलिली बिथाङानो बेखौ मिथिहोदोंमन बुहुमा साननि सोरगिदिंसो गिदिङो होननानै गोबाङानो सानखौसो गिदिंनाय नुयोना एक्चुअलि बुहुमासो साननि सोरगिदिं गिदिङो
दानि आसामनि गासै महकुमानि अनजिमाया मोनबेसे दङ गासै 78टा आसामाव महकुमा दङ पत्थरघाटनि दावहाया मा जिल्लायाव जादोंमोन दरं जिल्लायाव जादोंमोन पत्थरघाटनि दावहाया बेयो एक्चुअली आसाम पुलिसनि साख्रियाव फैदोंमोन दे पत्थरघाटा बहा दङ होननानै दरं जिल्लायाव दङ स' गोसोआव लाखि आसामनि गिबि राज्यपालनि मुङा फार्स्ट आसामनि राज्यपालनि मुङा जाबाय बिष्णुराम मेधि बिथाङा फार्स्ट जादोंमोन गोजा ग्रह होनना मा ग्रहखौ बुंनाय जायो मंगल ग्रहखौ गोजा ग्रह होनना बुंनाय जायो गिदिरसिन ग्रहनि मुङा मा बृहस्पति ग्रहआनो गिदिरसिन ग्रह आरो फिसासिन ग्रहखौ जुदि सोङोब्ला बुध ग्रहआ फिसासिन आगोलाव प्लुट'मोन नाथाय प्लुट'आ दायो ग्रह नंलिया नालाय बेखायनो दायो फिसासिन ग्रहआ बुधआ जाबाय आरो बयनिख्रुइ गोजानथाराव थानाय ग्रहनि मुंखौबो सोंनो हागौ गोजानथाराव आगोलाव प्लुट'आनो दङमोन नाथाय दायो अलरेडि बुंखाबाय प्लुट'आ दायो ग्रह नंलिया बेनि थाखायनो नेपसुनआ बयनिख्रुइ गोजानथाराव थानाय ग्रह गिदिरसिना बृहस्पति फिसासिना बुध आरो गोजानथाराव थानाया नेपसुन सोरखौ भारतनि मानसि कम्पिउटार होनना मिथिनाय जायो बेनि मुङा जाबाय शकुन्तला देवी अर खोमोरनो थाखाय बाहायनाय गेसनि मुंखौबो सोंनो हागौ कार्बन डाइ अक्साइड बे गेसखौ अर खोमोरनो थाखाय बाहायनाय जायो डेड सीआ मा हादरनि गेजेराव दं जर्डान आरो इजराइल हादरनि गेजेराव डेड सीआ दङ बारमुडा ट्रायंगोला मा लैथोमायाव दङ आटलान्टिक लैथोमायाव बारमुडा ट्रायंगोला दङ बयनिख्रुइ बांसिन हादर थानाय हादरमानि मुंखौबो सोंनो हागौ आफ्रिका हादरमायाव बयनिख्रुइ बांसिन हादरफोर दङ मोनबेसे हादरफोर दङ होनना सोंनोबो हागौ बेनि एन्सारा जाबाय 52टा आफ्रिका हादरमायाव मोनबेसे हादर दङ होनना सोङोब्ला गासै 52टा हादरफोर दङ बुहुमाव मोनबेसे लैथोमा दं गासै 9 लैथोमा दङ बुहुमाव मोनबेसे हादरमा दं बुहुमाव होननाबो सोंनो हागौ बेनि एन्सारा जाबाय 7टा हादरमा दङ आरो जों मा हादरमायाव दङ होनना सोङोब्ला एसिया हादरमायाव दङ जोङो बुहुमनि गिदिरसिन दिपनि मुंखौबो सोंनो हागौ दिपल' होनना सोङोब्ला ग्रीनलेण्ड जागोन आइलेण्डल' होनना सोङोब्ला बुहुमनि गिदिरसिन नाथाय दैमा दिप होनना सोङोब्ला माजुलिया जागोन बुहुमनि गिदिरसिन दिपा जाबाय ग्रीनलेण्ड आरो बुहुमनि गिदिरसिन दैमा दिपा जाबाय माजुलिया आसामावनो दङ बेवहायनो कुइसना फैयो भारतनि बयनिख्रुइ गिदिरसिन दैमा दिप होननाबो सोंनो हागौ नङाब्ला आसामनि गिदिरसिन दैमा दिप होननाबो सोंनो हागौ जुदि बुहुमनियानो जुदि माजुलि जायोब्ला भारतआव थानाया भारतआवनो दंखायो नालाय माजुलिया स' बे हिसाबै भारतनि आरो आसामनि जुदि सोङोब्ला एन्सारा माजुलियानो जागोन भारतनि बांसिन अखा हानाय जायगा बेखौथ' आगोलनिफ्रायनो मिथिखादों गोबाङानो खोनाखादों जानो हागौ मौसिनरामाव जायो मेघालयनि मौसिनरामाव जारिमिनारि सोहोर माचु पिच्चुआ मा हादोराव दं बेनि एन्सारा जाबाय पेरु हादोराव दङ बेयो मा मायथाइयाव असमिया रावखौ आसामनि रायजोआरि रावनि गनायथि होनाय जादोंमोन 1960 मायथाइयाव असमिया रावा आसामनि गुबै राव एबा रायजोआरि राव जादोंमोन आसामा मा मायथाइयाव रेल लाइनखौ गायसनजेनदोंमोन 1885 मायथाइयावनो इंराजनि टाइमावनो गायसनदोंमोन हिउएन सांआ आसामाव माब्ला फैदोंमोन 636 आव आसामाव फैदोंमोन हिउएन सांआ 636 एडियाव आसामनि थावनि जायगा महरै माखौ मिथियो मा जायगाखौ दिगबैखौ आसामनि थावनि जायगा महरै मिथियो आसामनि पिरामिड होनना मिथिनाय जायो चराइदेव मैदामखौ गोसोआव लाखि पिरामिड होनना मा जायगाखौ मिथिनाय जायो होनना सोङोब्ला चराइदेव मैदामखौ आसामनि स्कटलेण्ड होनना मिथिनाय जायो माखौ हाफ्लंखौ आसामनि स्कटलेण्ड होनना मिथिनाय जायो पन्चतीर्थ होनना मिथिनाय जायो माखौ हाजोखौ आसामनि पन्चतीर्थ होनना मिथिनाय जायो आसामनि जारिमिनारि सोहोर होनना मा जायगाखौ मिथिनाय जायो होनना सोङोब्ला शिबसागरखौ मिथिनाय जायो काजिरङा माहारियारि हाग्रामाया बहा दं होनना सोंनो हागौ गलाघाट आरो नगाव जिल्लायाव काजिरङा माहारियारि हाग्रामाया सोंनो हागौ बेबायदिनो मानासखौबो सोंनो हागौ बा अरांनिखौबो सोंनो हागौ अरांनिखौ जुदि सोङोब्ला दरं आरो सनितपुराव दङ बेबायदिनो गुबुन गुबुन माहारियारि हाग्रामाफोरनि जायगाफोरखौ नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय कामाख्या मन्दिरा मा हाजोआव दं नीलाचल हाजोआव दं कामाख्या मन्दिरा आसामाव मोनबेसे माहारियारि हाग्रामाफोर दं गासै 7टा आसामाव माहारियारि हाग्रामाफोर दं भगेश्वर बर'आ बिथाङा मा मायथाइयाव एशियान गेम्सआव सनानि मेडेलखौ मोन्दोंमोन बेनि एन्सारा जाबाय 1966 मायथाइनि एशियान गेम्सआव सनानि मेडेल मोन्दोंमोन जुदि आसामनि फार्स्ट सनानि मेडेल मोननाय गेलेगिरिनि मुंखौ जुदि सोङोब्ला बेनि एन्सारा भगेश्वर बर'आ जागोन बेखायनो गोसोआव लाखिखा आहम रायजोखौ सोर गायसनजेनदोंमोन मुङा जाबाय स्वर्गदेव चावलुं चुकाफा बिथाङानो गायसनजेनदोंमोन सत्याग्रह सोदोबनि ओंथिया जाबाय सैथो आरो अहिंसा बेखौबो गोसोआव लाखि सत्याग्रह सोदोबनि ओंथिया मा होनना सोंनो हागौ दिल्ली सल' स्ल'गाना सोरनिमोन एन्सारा जाबाय सुभाष चन्द्र बसु
गेटवे अफ इन्डिया बहा दं मुम्बाइआव दङ बेनो एसे एक्चुअली कनफ्यूज खालामना होयो गेटवे अफ इन्डिया आरो इन्डिया गेट बेयो मोननैया गेटवे अफ इन्डिया जुदि सोङोब्ला मुम्बाइआव जागोन आरो इन्डिया गेट होनो सोङोब्ला दिल्लीआव जागोन बेखायनो गोसोआव लाखिखा पानिपतनि गिबि दावहाया माब्ला जादोंमोन 1526 मायथाइयाव पानिपतनि गिबि दावहाया जादोंमोन बांलादेशआव बुरलुंबुथुर दैमाखौ मा मुंजों मिथियो बांलादेशआव बुरलुंबुथुर दैमाखौ यमुना मुंजों मिथियो यमुना मुंसो बांलादेशआव बुरलुंबुथुरनि मुङा गिबि भारत रत्न मोननाय आइजोनि मुंखौ सोंदों इन्दिरा गान्धी बिथाङानो गिबि भारत रत्न मोननाय आइजोसो दे हौवासानि खोथा बुङाखै बेहाय इभिनिं स्टार होनना मा ग्रहखौ मिथियो शुक्र ग्रहखौ इभिनिं स्टार होनना मिथिनाय जायो मोनानि टाइमाव नुयोना बेखौ आं अलरेडि बुंखाबायना आगोलावनो इभिनिं स्टार होनना मुंजों मिथियो महाभैरब मन्दिरखौ सोर बानायदोंमोन बान राजाया बानायदोंमोन महाभैरब मन्दिरखौ आसामा मोनबेसे रायजोजों सिमानि सोमोन्दो दं गासै मोन 7टा रायजोजों आसामा सिमानि सोमोन्दो दङ जेरै माने आसामजों नांजाबनाय आरोना जेरै वेस्ट बेंगलखौनो होनना बुंजायो मेघालय होनना बुंजायो बेबायदिनो गासै 7टा रायजोफोरा आसामजों सोमोन्दो दं आसामा मोनबेसे हादरजों सिमानि सोमोन्दो दं होनना सोंनो हागौ फार्स्टनिया रायजोनिमोन दायो हादर होनना बुङोब्ला जेरै बांलादेशजों सोमोन्दो दङ बा भुटानजों सोमोन्दो दङ आसामनिया सिमानि सोमोन्दो आरोना बेयो आसामनि मोनबेसे जिल्लाया इन्टारनेसनेल बर्डारजों सोमोन्दो दं इन्टारनेसनेल बर्डारजों सोमोन्दो थानाय आसामनि गासै जिल्लाफोरा जाबाय 8टा जिल्ला इन्टारनेसनेल बर्डार होनना बुङोब्ला बेहाय गुबुन हादरजों सोमोन्दो थानाय जेरै बांलादेश आरो भुटान बेफोरबायदि आरोना जों जुदि नायोब्ला उदालगुरिखौनो होनना बुंजायो बेबायदिनो बाक्सानिखौबो होनना बुंजायो बेफोरबायदिनो गासै 8टा जिल्लाया इन्टारनेसनेल बर्डारजों सोमोन्दो दं आसामनि मोनबेसे जिल्लाया रायजोनि बर्डारजों सोमोन्दो दं गासै 24टा जिल्लाफ्रा रायजोनि बर्डारजों सोमोन्दो दं जेरै आं अलरेडि बुंखाबायनो मेघालय बेफोरबायदिनो वेस्ट बेंगल बेफोरबायदि आरोना क'क्राझारा जेरै सोमोन्दो दङ जिल्ला हिसाबै जुदि नायोब्ला बेबायदिनो आसामनि गासै 24टा जिल्लाफोरा रायजोनि बर्डारजों सोमोन्दो दं सेभेन सिस्टार्सनि गिदिरसिन रायजोनि मुङा मा बेनि एन्सारा जाबाय अरुणाचल प्रदेश गोबाङानो बेखौ आसाम होनना साननो हागौ नाथाय सेभेन सिस्टार्सनि गिदिरसिन रायजोनि मुङा जाबाय अरुणाचल प्रदेश आसामा 2थि नम्बरावसो दङ दिसपुरखौ माब्ला शिलंनिफ्राय सोलायनानै आसामनि राजथावनि बानायदोंमोन 1973 मायथाइयाव आसामनि राजथावनि बानायदोंमोन आगोलाव शिलंसोमोन नालाय उनाव दिसपुर खालामनाय जायो एसटिफोरनि थाखाय आसामनि मोनबेसे लकसभा बियाबखौ रिजार्भ खालामनाय दं लकसभा बियाब जेराव एसटि मानसिफोराल'सो जेरै जोंनि बर' बा गुबुन एसटि शिडिउल ट्राइबनिफ्राल'सो बेवहाय गेलेनो हायो बे सायख'थिखौ गासै 2टा लकसभा बियाबा एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय अलरेडि बुंखाबाय आगोलावनो आं गासै 14टा आसामाव लकसभा बियाबफोर दङ जुदि एसटिफोरनिखौल' नायोब्ला क'क्राझारनि दङ आरो गुबुन एसटिनि जायगा जेरै कार्बि आंलं साइडथिं दङ बे मोननै बियाबावनो एसटिफ्राल'सो गेलेनो हायो कम्पिउटारनि दिहुनगिरिनि मुंखौ सोंनो हागौ एन्सारा जाबाय चार्ल्स बेबेज हेरी पटारखौ सोर लिरदोंमोन जेके रलिं बिथाङा हेरी पटारखौ लिरदोंमोन बुहुमनि गिदिरसिन दैमानि मुं एमाजनआ बुहुमनि गिदिरसिन दैमा गोबाङानो नील होनना साननो हागौ नाथाय एमाजनासो बे कुइसना एक्चुअली थांनाय ग्रेड 4आव फैदोंमोन जानो हागौ आं एसे फैनाय बायदि मोन्दों बुहुमनि नैथि गिदिरसिन हादरमानि मुङा मा आफ्रिका हादरमायानो बुहुमनि नैथि गिदिरसिन हादरमा होनना सोङोब्ला एसिया नाम्बार 1आव दङ नैथिया आफ्रिका बोसोरनि गुसुंसिन सान 22 डिसेम्बरखौ बोसोरनि गुसुंसिन होनना मिथिनाय जायो गोलावसिन सानखौथ' अलरेडि नोंथांमोननो बुंनानै होखाबाय आं भारतनि माहारियारि फिरफिलाखौ माब्ला गिबि खेब बिरहोदोंमोन 1906 मायथाइनि 7 आगस्टआव गिबि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन भारतनि भट होनो मोननायनि खमसिन बैसोआ बेसेबां बेबो फैनो हागौ 18 बोसोर जायोब्लासो भारतनि सुबुंफोरा भटखौ होनो मोनो राज्य सभायाव हादरगिरिया साबेसे सोद्रोमाखौ सोनो हायो गासै 12 सोद्रोमाफोरखौ सोनो हायो गोसो बायदियै राज्य सभायाव हादरगिरियासो दे राज्य सभानि एमपि होनना बुङोना बेखौ जेरै सोरबा गेलेगिरिफोरानो जितु जायोना जुदि एग्जाम्पल हिसाबै नायोब्ला सचिन तेन्दुलकराबो राज्य सभानि एमपि जादोंमोन मेरि कमाबो एमपि जादोंमोन राज्य सभानि नाथाय बिथांमोनाथ' इलेक्सन गेलेयाखैना जास्ट डाइरेक्ट हादरगिरिनि गनायथि मोननानै बेबायदि जादोंमोन बेबायदि गासै 12खौ सोनो हायो भारतनि हादरगिरिखौ सोर समायखिरा लाहैयो भारतनि गाहाय बिजिरगिरिया भारतनि हादरगिरिखौ समायखिरा लाहैयो दानि भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांखौ जाय समायखिरा लादोंमोन बिथाङा भारतनि गाहाय बिजिरगिरिमोन भारतनि सेन्सास खालामनाया बेसेबां बोसोरनि उन जायो
10 बोसोरनि उन जायो 2011 आव जादोंमोन 2001 आव जादोंमोन 2022 आव जायो सो बेफोरबायदि आरोना 10 बोसोर उन जायो मा इन्डास्ट्रियाव बयनिख्रुइ बांसिन आइजो मावथि थायो भारताव साहा एबा टीनि इन्डास्ट्रियाव बांसिन आइजोफोरा खामानि मावो भारताव बुहुमनि रेड क्रस सानखौ मा खालाराव फालिनाय जायो 8 मे खालि फालिनाय जायो बुहुमनि रेड क्रस सानखौ हर्नबिल मेलाखौ मा रायजोआव फालिनाय जायो बा मा रायजोआव बे सानखौ फालियो होनना सोङोब्ला नागालेण्डआव जागोन एन्सारा 22थि कमनवेल्थ गेम्सआ बहा जादोंमोन बे जिथु जालांनाय कमनवेल्थ गेम्सआ बेयो जादोंमन बार्मिंहामाव बे इउके एबा इउनाइटेड किंगडमाव दङ इउनाइटेड किंगडमनि बार्मिंहामाव जादोंमोन 2022 मायथाइनि फिफा वर्ल्ड कपआ बहा जागोन बे जानो थांगासिनो दङना बेयो बहा जागोन होनना सोङोब्ला काताराव जागोन 2022 नि फिफा वर्ल्ड कपआ जीएसटी नि आबुं मुंखौबो लिरनो होनो हागौ गुड्स एन्ड सार्भिस टेक्सआ जीएसटी नि आबुं मुं कर'ना भाइरासआ मा हादरनिफ्राय गोसारजेनदोंमोन बेखौथ' गासैबो मिथिखायोनो चाइनानिफ्रायनो जागायजेनदोंमोन 1 इन्चियाव बेसेबां सेन्टिमिटार थायो बेबो फैनायनि चान्स एसे बारा दङ 2.54 सेन्टिमिटार थायो 1 इन्चियाव थमास कापआ मा गेलेनायजों सोमोन्दो दं बेडमिन्टन गेलेनायजों सोमोन्दो दङ बड'लेण्ड ट्रफिया मा गेलेनायजों सोमोन्दो दं होनना सोङोब्ला फुटबल बड'लेण्ड ट्रफिया आरो बेहायनो नोंथांमोना जुदि थांनाय ग्रेड 4 निखौ नायोब्ला जेरै न' बलनि सोमोन्दै सोंदोंना क्रिकेटनि बेखायनो नोंथांमोनाबो हायोब्ला फुटबलाव मा नेमफोर दङ बेखौ एसे नायना लायोब्लानो जाबाय जेरै रेड कार्ड मोननाय येल्ल' कार्ड मोननाय माबायदिया मोनो फाउल जायोब्ला मा जायो अफसाइडआ मा कर्नारा मा बेफोरखौ एसे नायना लायोब्लानो जाबाय आरो लोगोसे बेडमिन्टननिखौबो नोंथांमोना एसे नायनो ट्राइ खालामब्लानो जाबाय रनजि ट्रफिया मा गेलेनायजों सोमोन्दो दं जुदि सोङोब्ला क्रिकेटजों सोमोन्दो दङ रनजि ट्रफिया क्रिकेटनि जायो जेरै माने रायजो हिसाबै जायो ना रनजि ट्रफिया जेरै आसाम मुम्बाइ बेफोरबायदि गासैबोखौबो लानानै जायो रनजि ट्रफिया स' बेबायदिनो क्रिकेटनिखौबो नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय 6-4 बाउन्ड्रि एलबिडब्लिउनि फुल फर्मखौबो सोंनो हागौ वाइडआ मा बेफोरबायदि आरोना न' बलआ मा बेफोरखौ सोंनो हागौ नोंथांमोना एसे नायना लायोब्लानो जाबाय भारतनि माहारियारि बिगियान सानखौ माब्ला फालिनाय जायो 28 फेब्रुवारियाव फालिनाय जायो भारतनि माहारियारि भटार सानखौ माब्ला फालियो होनना सोङोब्ला 25 जानुवारियाव फालियो मा मायथाइयाव भारतनि संबिजिरखौ लानाय जादोंमोन बेबो फैनो हागौ 1949 मायथाइनि 22 नभेम्बराव लानाय जादोंमोन रिजार्भ बेंकनि गाहाय मावखुलिया बहा दं भारतनिया मुम्बाइआव दङ भारतनि रिजार्भ बेंकनि गाहाय मावखुलिया सार्क एबा SAARCआ मोनबेसे हादोरनि सोद्रोमा दं बेहाय सार्कआव गासै 8 हादोरफोरनि सोद्रोमाफोरा बेहाय दं सार्कआ एक्चुअली एसियानिनो कान्ट्रिफोरनि बेयो साउथ एसियानि कान्ट्रिफोरनि नील आर्मस्ट्रंआ मा मायथाइयाव अख्राङाव थांदोंमोन एबा अख्राङाव ओंखारदोंमोन बा फार्स्ट जिथु आथिं होग्रोदोंमोन 1969 मायथाइयाव नील आर्मस्ट्रंआ थांदोंमोन एबा आथिं होग्रोदोंमन भारतआव गासै बेसेबां लकसभा बियाबफोर दं भारतआव अल इन्डियायाव टटेल 543 टा लकसभा बियाबफोर दं बेबो फैनो हागौ आसामनिखौथ' अलरेडि बुंखाबायनो 14 टा दङ बराक दैमाया मा हाजोनिफ्राय फैनाय नागा हाजोनिफ्राय फैनाय बराक दैमानि गासै लावथायखौबो सोंनो हागौ 900 किल'मिटार लावथाया बाक्सा जिल्लाखौ मा जिल्लानिफ्राय दानखावनानै दानाय जादोंमोन बरपेटा नलबारि आरो कामरुप बे मोनथाम जिल्लानिफ्राय दानख'नानै बाक्सा जिल्ला बानायनाय जादोंमोन नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि जोबथा रेल स्टेशननि मुङा मा मुरकं सेलेक बेनो जोबथा रेल स्टेशन नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि 1 किल'मिटाराव बेसेबां माइल थायो बेखौबो सोंनो हागौ 0.621 माइल थायो बेबायदि नोंथांमोना बेखौ चेन्ज खालामना नायोब्लानो जाबाय जेरै 1 माइलाव बेसेबां किल'मिटार थायो होननाबो सोंनो हागौ उल्थायै 1 किल'मिटाराव बेसेबां माइल नङाब्ला 1 माइलाव बेसेबां किल'मिटार बेखौ नायना ला एसिड अखाया मा अक्साइडनि थाखाय जायो होनना सोंनो हागौ साल्फार डाइ अक्साइड आरो लोगोसे नाइट्रजेन अक्साइड स' बेनि थाखाय एसिड अखाया जायो स' बेहाय आं गासै 200 टा कुइसन्सफोर होबाय 200 टा नङा एक्चुअली जुदि मोनसे मोननै जुदि कुइसनफोरखौ नायोब्ला बेहायनो मोननै मोनथामसो कुइसन अलरेडि जाखायोमोन बे हिसाबै 200नि बारा कुइसनफोरखौनो होनाय जाबाय नोंथांमोननो स' नोंथांमोना मोजाङै नायोब्लानो जाबाय आंनि बेखौल' नायना थांनो हादों नोंथांमोना बेहाय 200 टा होदोंबा 200निनो गासैबो फैजोबगोन बेथ' नङानो गासै बुहुमाव बा आसामाव बेसेबां हाजार लाख टा बेफोरबायदि कुइसन्सफोर दङ बा जास्ट आं मोननैसोखौ जायफोरा माने नायाखै बिथांमोननि थाखायसो बेखौ बानायनानै होदों एक्सपेक्टेड कुइसन टाइपनि स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय बेफोरखौ नायखांनायनि उनावबो आरो गुबुन कुइसन्सफोरखौबो नायोब्लानो जाबाय नोंथांमोना जास्ट बेखौनो डाइरेक्ट नायनानै थांनो नांखाया
स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं